Hai, खुलुमबाय। आङो महेन्द्र, एडुटेनर आरो मोटिवेशन स्पिकार। दिनै सिमां सायख'नायनि थासारिनि बागै सावरायनो। सिमां सायख'नो थाखाय माबायदि थासारिया मोजांसिन? होनबा माबायदि थासारियाव सिमां सायख'नाया साबसिन? गिबियावनो सिमां सायख'नो थाखाय खामानिनिफ्राय 3 सानसो एबा 10 सानसो गोजानाव थाथ'नांगौ। बेनि उनाव बेबायदि थासारि लानांगौ जेराव न'खरनि, समाजनि, राजखान्थिनि, रांखान्थिनि थासारिया हेंफार खोलैया एबा गाज्रि गोहोम खोलैया एबा गोसोआव गुद खालामा। बेबायदिनो न'खरनि, बिमा बिफानि, लोगोनि जेन गोहोम गोलैया आरो गावनि उदां गोसोयै हारसिङै गोजोनै मोनसे जायगा एबा थासारि ला आरो बे थासारियाव थानानै गाव खुसि मोननाय बायदि साबसिन मोजांसिन मोनसे सिमां सायख'। जाय सिमाङा फैगौ 20-25 बोसोरनि बा बेनिख्रुइ बांसिन समहालागै बेसेन गोनां जाहैयो एबा बेसेन गोनाङैनो थाबाय थायो एबा मोजां खामानि जाहैयो। बे सिमांनि बागै सायख'नाया मोजां। मानोना सोरगिदिं थासारिजों जुदि हेंफार होजायो एबा सोरगिदिं थासारिया गोहोम खोख्लैयो अब्लाना गावनि साबसिन सिमां सायख'नायाव एसे मा जायो, गोनो गोथो जायो एबा सोरनिबा बुंनाय बायदि सिमाङा जायो। सिमांनि जि मेन सिमां बे सोरनिबा बुंनाय बायदिसो जायो। बेनिखायनो गावनि सिंनिफ्राय एबा गावनि गोसो सिङाव जि साबसिन मोजां सिमां सायख'नो लुबैदों, लानो लुबैदों, बेखौ सायख'नो थाखाय नैबे थासारिफोरखौ थानांगोन। थासारिफोरखौ बहुद मोजाङै लानानै एबा मोजां थासारियाव थानानै सिमांखौ सायख'योब्ला सायख'नाय सिमाङा गोजोन जायो। बेखौ बुहुमजों एबा गावनि गोसोजों एबा उनाव लागै मा मोजां जाहैयो बेनि बागै मोनसे मोजाङै साननांगोन आरो बे साननानै गावनि मोजां मोनसिननाय खामानिखौ गेदेरै लांनो हानाय खालामहैनो हागोन। दा बे सिमांखौ सायख'खांनायनि उनाव मावनांगौफोरा जाबाय, बेनि थाखाय स्टेप बाय स्टेप खामानि मावलांबाय था, सोलोंलांबाय था। सोलोंलांबाय थायोबा जौगालांबाय थागोन। गोदान थासारिजों खाब जाहोलां, गिदिरनिफ्राय गिदिर खालामलांबाय था। स्टेप बाय स्टेप आरो उखा मुखाद्रायबो नङा, लासैद्रायबो नङा। आथिखालाव मोजाङै मावजायो आरो स्पिडबो मावजायो, नाथाय बेवहाय ओरै जानाङा दे टेनसन जानो मोननाय नङा। बेबायदि खालामलांनो हागोन। गिबियाव सिमांखौ नैबे दानिसो बुंलांनाय थासारिफोरजों एबा थासारियाव थानानै गाव हारसिङै जोबोद मोजाङै सानना गाव साबसिन खुसि मोननाय बे सिमांखौ सायख'योब्ला उनाव बे खामानिखौनो गिदिरनिफ्राय गिदिर लाङोबा सिमाङा जाफुङो। अब्लानिया गावनियाव उनावहालागै दुखु थाहैनाय नङा एबा मा होनो बेखौ दाहा मोनहैनाय नङा एबा खायसे गाज्रि फिलिं थानाय नङा दे बेखौ मावासै होननाय मोनसे फिलिंआ थानाय नङा। मानोना बे सिमां जि थासारियाव सायख'दों, मोजांसिन थासारियाव सायख'दों, बे सिमाङा बयनिख्रुइ मोजां जायो। बेनिखायनो सिमांखौ बेबायदि बहुद मोजां हारसिङै साननो हानाय थासारियाव थांनानै, गोजोन थासारियाव थांनानै टेनसन गैयालासिनो मोजाङै डिसिसन लायोबा, सिमांखौ लाहैयोबा गावनि जिउनि सिमांखौ, अब्ला बे सिमाङा साबसिन जायो। बेखिनिखौनो बुंनानै दिनै दोनथ'नोसै। आरो बेफोरनि बागै माबाफोर सोंनो दंबा आं नैबे गाहायाव मबाइल नाम्बारखौ होदों, बेयाव सावरायहरजागोन। बेखिनिखौ बुंनानै दिनै दोनथ'नोसै। गोजोन्थों, खुलुमबाय।